खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउट्यूब चेनेल। तो बीटीसी आव गोदानै जोनोम मोननाय जि पलिटिकल हान्जा एपीबी थामहिनबा अल्टारनेटिव पार्टी अफ बर'लेण्ड। तो बिथांमोना मैयायो थामहिनबा माने 28 तारिख नङा होमबा 28 तारिख खालि बिथांमोना जि फार्स्ट फेजनि टिकेटनि मुं फारिलाइखौ मैया फोसावबाय। तो बैयाव माने सोर सोर बिथांमोना माने टिकेट मोनखो एबा मोननो हाखो बिथांमोननि मुंखौ हयथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ। तो बे पार्टीनिनो आफादगिरि अनजलि दैमारि मेम बिथाङा मा समस्तिनिफ्राय गेलेगोन हयथ' नोंथांमोना मिथिखाबाय नुबाय नङा होमबा। तो बिथाङा जि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिजिंगा समस्ति नङा होमबा बै समस्तिनिफ्राय बिथाङा गेलेगोन आरो बर्तमान जि माने हरिजिंगा समस्ति बियो इउपिपिएलनि दखलाव दङ। दा बै इउपिपिएलनि दखलाव थानाय समस्तिखौ बिथाङा उद्धार खालामनो हागोन नामा थ' बेखौ फैबाय थानाय समावसो माने मिथिसिगोन। तो बिथांमोनाथ' दायो 17टा माने केन्डिडेटनि लिस्टखौ होबाय नङा होमबा। दा फैबाय थानाय जि बीटीसीनि बिसायख'थि बेयाव 17टानि मादाव मोनबैसे जिखिनो हागोन नङा होमबा खैथा सिट मोनगोन दा बियो बिथांमोननि थाखाय बहुत गोदोर चेलेन्ज बा टाफ कम्पिटिशन जानो थांगासिनो दङ। तो मानो होनबाथाय बिथांमोना गोदान थाखा फैसा नांगोन गारि गुरा नांगोन गिदिंनो बिथांमोननिया हयथ' बुथ लेभेलाव खामानि मावग्राबो गैया नङा होमबा गोबां खस्थ' थांगोन बहुत चेलेन्ज जागोन आरो बिथांमोननि थाखाय। तो बै 17टानि मादाव तो मोनबैसे सिट मोनगोन बेखौ समाजो माने मिथिहोसिगोन जोंनो नङा होमबा। तो दा बाथ्राया जाहैलायबाय आरो दा इउपिपिएलनि सेकेन्ड फेजनि जि टिकेटनि लिस्ट नङा होमबा बियो दासिमबो फोसाव जायाखै। बिथिंहाय बीपीएफनिफ्रायबो जि सेकेन्ड फेजनि माने केन्डिडेट लिस्ट बेबो फोसाव जायाखै। तो माला फोसाव जागोन आरो फारसेथिं बीजेपीआथ' होखायाखैनो फार्स्ट फेजबो होआखै सेकेन्ड फेजबो होआखै। तो बीजेपीनिखौ खोनानो मोनदों जे 30 आरो 31 बे 30 आरो 31नि गेजेराव हयथ' बीजेपीआ बिथांमोननि केन्डिडेटनि माने टिकेटनि लिस्टखौ हयथ' फोसावगोन 30 बा 31 बे साननैनि गेजेराव। तो इउपिपिएलआबो बे साननैनि गेजेरावनो फोसावगोन नामा बीपीएफआबो फोसावगोन नामा बे साननैनि गेजेराव बे मोनसे सोंलु जानानै थाबाय। हयथ' इउपिपिएलआ दिनै हराव हयथ' होनो हागौ बीपीएफनिखौथ' मोनथिला माला होगोन किन्तु बे साननै बा सानसेनि गेजेरावनो हयथ' होनाया रोखासै। मानो होनबा सम गैया बारा 2 तारिखै लास्ट डेट नमिनेशन गथायनाया लास्ट डेट मानो होनबा डकुमेन्टेशनफोराव प्रब्लेम जायो बेखायनो हयथ' थाब होनाया मोजां जायो बिथांमोननि थाखाय। तो बिथांमोनासो मानो इमान गोबाव खालामबाय थादों बेखौथ' आं बुंनो हाला।